स्नि साननि मेहेरगोनां हाबाफारिजों बाक्सानि फालसिगुरियाव 16थि श्री श्री गणेश फुजा फोरबो फालिदों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय फालसिगुरि श्री श्री गणेश फुजा थिलियाव गणेश फुजा फोरबो फालिनाया दिनैनिफ्राय जागायबाय। दिनैनिफ्राय जागायनानै 26, 27, 28, 29, 30 आरो 31 खालार खालि स्नि साननि मेहेरगोनां हाबाफारिजों 16थि श्री श्री गणेश फुजा फोरबो फालिथाया गाजा गोमजायै खुंजागोन। बेबायदिनो दिनैनि जागायजेननाय सानाव बायदि बेखेवजेननाय हाबाफारि लानाय जायो आरो गणेश फुजा फोरबो फालिथायजोंबो लोब्बा लाखिनानै दिनै मोनाबिलिनि 7 रिंगासोआव रुंसारि भुबनेश्वर महिलारि गोसोखां देंखो मोनाबिलिनि हाबाफारि लानायखौबो मिथिहोदों। खुंफुंजानाय बे फोरबो फालिनायावनो बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि अनजय बसुमतारिनि एक्सक्लुसिभखौ नायना ला। सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय फालसिगुरि गामियाव फालसिगुरि श्री श्री गणेश मन्दिर थानसालियाव बिथाङा सालबारि महकुमानि समाज सिबियारि नबिन गयारि दिनैहाय श्री श्री गणेश मन्दिराव बिथाङा लांगोना बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बे समाव बिथांनाव जों माखासे खोथा मिथिनो गिबियाव खुलुमनाय थाबाय। खुलुमबाय। दिनै फालसिगुरि गणेश मन्दिर फालिथाया 16थि बोसोरसालिया जाबाय। बे बोसोरसालिया जों लोब्बा लाखिनानै दिनै बिथांमोना गणेश फुजा होदों। बेवहाय आंखौ आलासि महरै फिथा हास'नो लिंहरदोंमोन। दिनै बेखौ आं मावफुंबाय। जाय बिथांमोना आंखौ बे गोथार हाबाफारि बेखेवनायाव लिंहरदोंमोन बिथांमोनखौ आङो गिबियावनो साबायखर बावग्रोनाय जाबाय। नोंथाङा फुंनिफ्राय मा ओरैनो बेखेवनानै होखो? आङो गणेश मन्दिरनि मिन लांगोनाखौ हास'ना होदों। बेबायदिनो आरो दा आङो बयखौबो खावलायो जाहाथे बे नोंथांमोननि बे मिडियानि थ्रुयैनो जाहाथे गासिबो रायजो राजाफोरा गासै आब्रुथिखौ लाखिनानै जाहाथे बे हाबाफारिखौ फालिलाङो, नाजावलाङो। गासिबो जाहाथे लैहोर फैनानै बाहागो लाफैयो। जोङो गसाइखौ खुलुमनांगौ, फुजिनांगौ, मानिनांगौ। अब्ला दा गोसोआ गोथार थायो। जोङो पाप खामानि मावनो बायो। आं गासै गारजेन बिथांमोनखौ बुंगोन गावबा गावनि गथ'फोरखौ धोरोमजों लोब्बा लाखिहोनांगौ, धोरोमनि खोथा बुंनांगौ, धोरोमखौ मानिहोनांगौ। अब्लासो गथ'आ सासे सोद्रोम आखुनि गथ' जोङो सोरजिनो हागोन आरो बे जोंनि एरिया हालामखौ जोङो मोजां लामाजों दैदेनलांनो हागोन। नोंथाङा दि सासे समाज सिबियारि, नोंथांखौ बायदिसिना ससियेल मिडियायाव जों भाइरेल जानाय नुबाय थायो। बा नोंथाङा दिनैहाय फालसिगुरि गामियाव फैनाय गणेश मन्दिरल' नङा, बायदिसिना खामानि दामानियाव नोंथाङा हेफाजाब मदद होनायखौ जों नुनो मोनो। बे समाव नोंथाङा मा फोरमायहरगोन बा माबायदिहाय नोंथाङा इयुनाव माबायदि रायजोनि सायाव खामानि मावलांनो नोंथाङा सानगोन समाज सिबियारि सिस्टेमै? आं दा बयखौबो धोरोम फुजिनायजों लोगोसे जाहाथे गावनि न'खरनि खामानि दामानिफोरखौबो जोङो बावगारा, निजा खामानिफोरखौबो जों मावनानै लानांगोन। दायो जोंहा बेहाय 7 दिननि थाखाय बे हाबाफारिया लानाय जादों। फुजिनाय हाबाफारि बेयो आसलथे आंनि थाखाय लावद्राय जादों। एक्सुवेलि बेयो दा जोंहा परिखा सोलिबाय दं। एग्जामनि खाथिसै आरो बारा दिन गैलिया। गाबोनबो जोंहा सरस्वती फुजा दं आरो गाबोननो आरो जोंहा रिपाब्लिक डेबो दङ। जोंनि बे हालामाव जोंहा सालबारि साब डिभिजनाव बेखौ फालिनाय जायो आरो गाजा गोमजायै। दा बेखौ लोब्बा लाखिनानै जाहाथे गासै गथ'फोरखौ फरायसुलिफोरखौ आं खावलायनो लुबैयो जाहाथे बे हाबाफारियाव जाहाथे गब'ना थायालासिनो गावनि फरायनायखौ नागारनानै जाहाथे गब'ना थायालासिनो गावनि फरायनायखौसो बांसिन गोसो होनानै सानाव दसे खुलुमफै हानायमानि आरो हरसे नोङो खुलुम। जोंहा परिखाया गले फैबाय थाया, एग्जामा गले फैबाय थाया। गणेश फुजाया फैबायानो थागोन। जिउ थाजासिम जोङो बिथां गणेश बाबाखौ जों खुलुमनो मोनबाय थागोन। गोसोआव गोथार सानस्रि लानानै जोङो सोलिनो लांबानो जोङो गणेश बाबानि अननायखौ मोनगोन आरो। जोङो गणेश फोरबोखौ बायदिसिना ओनसोलाव जोङो खुंनायखौ नुनो मोनो। गणेश फोरबोखौ मानि थाखाय फालिनाय जायो नोंथाङा एसे फोरमायनो हागोन नामा? गणेश फोरबोखौ जोङो
बिनो गावनि गोसोखौ गोथार लाखिनो थाखाय आरो गावनि न'खरखौ गोथार लाखिनो थाखाय गणेश बाबानिफ्राय बोर मोनगोन होननानै जोङो बयबो मानसिनाव फोथायथि दं आरो गासै मानसिनावनो फोथायथि दङ हिन्दु धोरोम फालिग्रा मानसिफोरनाव फोथायथि दङ बेखौ जोङो गोदोनिफ्रायनो बे गनायथिखौ बा बे सानथाइखौ जों लाबोबाय दं नालाय बेबायदिनो जोङो सोलिलांबाय दं आरो दा बेयाव सोर बेसेबां मोनदो सोर बेसेबां मोनाखै सोरहा बेसे जाफुंसारनाय मोनदों आं बेखौ बुंनो हालिया थ' आङो बेखौनो मिथिगौदि बेखौनो आङो गनायनानै लायोदि बे गणेश बाबाखौ फुजियोबा सानसे नङा सानसे नोंथांनि साननाय हनाया आबुं महर मोनगोन आं बेखौ आंबो गनायो आरो गोजोन्थों। नोंगौ बिथाङा माखासे खोथा फोरमायना होबाय गणेश फोरबोनि सायाव बिथाङा गुवारै बेखेवना होदों। सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय पालसिगुरि गणेश मन्दिरनि थानसालियाव समाज सिबियारिया गाहाय आलासि हिसाबै गाहाय लांगोना बा गणेश मन्दिरनि गोजा फिथाखौ हास'नानै होफैदों। लोगोसे 16थि श्री श्री गणेश फोरबो पालसिगुरि फालिथायनि श्री श्री गणेश मन्दिरनि आफादगिरि बानजाय आफादनि आफादगिरि जोङो बिथांनावबो बिनि सोमोन्दै दिनैहाय सेथि सान गिबि सान हिसाबै बेखेवगिरि हिसाबै सोर सोर बाहागो लाफैदों बिनि सोमोन्दै जों माखासे खोथा मिथिना लानो गिबि खुलुमनाय थाबाय। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि टेलिभिसन माबानिसिम चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो नोंथांमोननिसिम साबायखर जासिबाय। मा जानानै थांखो फुंनिफ्राय जोङो गिबियावनो जोङो गाहाय लांगोना बेखेवनाय बे हाबाफारियाबो जाना थांबाय आरो नैथियाव जों 13था गामिजों बे श्री श्री गणेश फुजा फोरबोखौ जों फालियो। बे 13था गामिनि जिथु फिरफिला बिरहोनाय बे नैथि हाबाफारि आरो थामथियाव जोङो हांख्रायनानै जों आलासि आरो गाहाय आलासि हांख्रायनानै लाबोजानाय गाहाय आलासि बिथां नकुल चन्द्र बर' बयजोंबो अनजाथाव मानसि सिबिजाथाव समाज सिबियारि बिथाङा मेन मन्दिरखौ बेखेवलांबाय आरो ब्रैथियाव जोंहा जोंनिनो सेन्ट जेभियार्स स्कुलनि मालिक नबिन चन्द्र गयारि बिथाङाबो सासे समाज सिबियारि आरो बिथाङा जोबोद समाजजों अनजाथाव मानसि बिथांखौबो जों हांख्रायनानै लाबोखादों। बिथाङा जोंनि जिथु हाथिनि मुसुखा बे मुसुखाखौ बेखेवनानै जोंनि 13था गामिनि रायजो राजाफोरखौ जोबोरैनो गोजोन होफैदों। ओरैनो सानबासिनि हाबाफारि लानाय जादों? जोङो 7 साननि हाबाफारि लादों। 7 साननि माने जोङो फैयै फैयै जोंनिया 16 बोसोर जाबाय आरो 16 बोसोर जाबाय रानिं। ओरैनो बेलासि समाव सोरबाफोर आरो आलासि हिसाबै फैबावगोन? बेलासियाव आलासि दङ। जोंहा दिनै माने फैगोन जोंनिनो EM राकेश ब्रह्म साराबो फैगोन आरो जोङो हांख्रायनानै लाबोनाय माखासे सिंगार दंखायो जेरै माने कमरेस आरो जोंहा कामेस्वर बर' साराबो फैगोन। बे भुयापारा रेन्ज अफिसनि सासे रेन्जार बिथाङा मोनाबिलि हारिमुखौ बिथाङा बेखेवना होफैगोन। नोंगौ बिथाङाबो माखासे खोथा फोरमायना होबाय। बिथाङानो जाबाय श्री श्री गणेश पालसिगुरि मन्दिरनि बिथाङा सासे बानजाय आफादनि आफादगिरि आरो लोगोसे मोनाबिलि समाव माखासे हारिमु मोनाबिलि बादायलायनाय हाबाफारिबो लानाय जादों होननानै फोरमायदों आरो लोगोसे बिथाङा फोरमायदों बिटिआरनि EM राकेश ब्रह्म बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन होननानै बिथाङा फोरमायदों। बिथांमोना 16थि श्री श्री गणेश फोरबोखौ 7 साननि थाखाय बिथांमोना मेहेर गोनाङै गाजा गोमजायै खुंफुंनो आखायाव लादों। बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव
फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।